खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं मबाइल बेरफ्रुनानै थैदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों केरालायाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला केरालानि त्रिशुरनि सासे 3 बोसोरनि उन्दै हिन्जावसाया मैया मंगलबारखालि आखाइयाव मबाइल लानानै नायबाय थानाय समावनो बेरफ्रुदों आरो हस्पिटालाव लाबोनो बेबस्था लानायनि सिगाङावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिस हान्जाया फरेनसिक आनजाद नायगोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं भारतनि थाखाय गोजोनथाव खौरां। सासे भारतारिया गुबुन हादरनि जौसिन बान्थाखौनो मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला भारतनि मुंदांखा फालांगिरि रतन टाटानो अस्ट्रेलिया सरकारा हादरनि गोजौसिन बान्था अर्डार अफ अस्ट्रेलियाखौ होदों। बे भारतनि गेदेर खौरांखौ अस्ट्रेलियानि एम्बासाडरआ गावनि टुइटार एकाउन्टआव फोसावनायनिफ्राय मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। गावनि टुइटार एकाउन्टआव फोसावनाय बादिब्ला बिथां अस्ट्रेलियानि एम्बासाडरआ फोरमायदों दि आं बिथां भारतनि रतन टाटानो अर्डार अफ अस्ट्रेलिया बान्थाखौ होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना फालांगि बिथिङाव बिथाङा भारत अस्ट्रेलियानि थाखाय जोबोद गोबाव सम सोमोन्दो लाखिगासिनो दं होनना बिथाङा टुइटारनि गेजेरजों लोगोसे 2-3सो फट' लाफानानै फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं भारतनि गिबि रेलगारिखौ बेखेवबाय। खौरां मोननाय बादिब्ला मैया मंगलबारखालि भारतनि गिबि वन्दे भारत रेलगारिखौ भारतनि गाहाय मन्थ्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा केरालानि थिरुभानान्थापुराम रेलवे स्टेशनाव बेखेवना होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे रेलगारि बेखेवनाय समाव गाहाय मन्थ्रिजों लोगोसे इउनियन रेलवे मन्थ्रि आश्विनी वैष्णव, केरालानि हादरसा बेंगिरि आरिफ माहमेद खान, गिबि मन्थ्रि पिरानायि विजयन आरो गोबां गोजौ थाखोनि बेंगिरिफोरा बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबाव दं दिनै गुणोत्सवनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गुणोत्सवनि फिथाइखौ दिनै सानजौफुनि 1:00आव आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नेम बायदि फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावथियाव बारग' एनडिबिफोरा मोनब्रै हानजाजों खौसेयै गोरोबलायना रिहाबिलिटेसननि जेंना आरो केसफोरनि जेंनानि सायाव आथिखालनि सोलिफु सरकारखौ थाबैनो बे जेंनाफोरखौ सुस्रांना होनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।